लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव खुलुमनाय जासिबाय आरो ओमफ्राय आं दिनै नै रेडिसो जादों लोगोफोर मोनायावनो आं माने देलायबाय आरो माने हाबा जाहैनो नागिरदों बिबोनां सासे आं दाख्लैनि ब्लगाव नुदोंना बिथांनि हाबा होननानै ओमफ्राय दा बेयावनो थांनो नागिरदों आरो जोङो बोराय बुरै ओमफ्राय बै आंनि बिहाव जानाय विंगार दंखायो नालाय विंगारजों फेमिलि ज' थांसै आरो मोनायाव जानानै फैनोसै नोंथांमोना आंनि ब्लगखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरो सोरबा सोरबा आंनि ब्लगाव गोदानफ्राव अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना हो दे ओमफ्राय लाइक खालामनो दाबाव आरो हायोब्ला शेयारबो खालामनानै होबानो जाबाय होमबा नायलांबाय थादो आं एसे देलायनोसै नै खावसे देलायखांखाबाय ओमफ्राय एसे आद्रा थाबावदों लोगोफोर खानायाबो खाथ'बायसो आं नै माबायदिंदों देलायगासिनो आङो माने आं नै मेगनाव एसे माबा फुनबावनो नागिरदों आरो हाबानि खोथाना एसे देलायनांगोन आयै नांगौलै सुना ना देलायबाय मामिया देलायबाय फिसाजोखौबो देलायखांखाबाय आं दहायनो देलायहोदों बोरो नावलाय माबायदि देलायदों बेखौ बेगाव सोनानै लानोसै आङो बेगाव जोंना थाबाय थाखानांगौ ना हिनजावफोरना हा मा ओमफ्राय आं खोन्थानो बावदोंना नै गिफ्ट लानानै फैखाबाय बिबोनांनि हाबा बिराद खस्थ' खालामफैयो बेसोरा जोंनावबो नांब्रबगौबानो फैयो लेंहरबानो फैयो अन्थाव बाथाव फैयाखौथ' होनखाया ओंखायनो एसेबाबो गिफ्ट हैनांगोन ना लोगोफोर बेनि थाखायनो नै स्पेशल बिराद गिदिर नै माबायाबो बिबाराबो फ्लावाराबो ओमफ्राय हैनोसै आरो बिबोनांनो आंनि बिबोनां सनानो मा नाममोनलाय देंखो देंखोनि वेडिं पार्टि हाबाया मैया जादों दिनै रिसेपसन पार्टि दङ आरो थांनोसै लोगोफोर होनबा आं भिडिअ नायलांबानो जाबाय आइ आंनाबो फिसाजोआ ब्लगार जाबाय लोगोफोर आंनि भिडिअखौबो एसे नायलांबानो जाबाय बावनो होदो दे फिसाया नायलै फिसाया
Ai मोसादो एसे मोसाबाय मालाय हनै नायदो भिडिअ'आव नायदो आइया दे आंनि ब्लग दङ ना देखायो नोङो दे बेयाव खारलांदो आंखौ खारनानै बेवहाय बाथासजों फट' खेबजानो नागिरबाय नै बे उन्दैया खारफाबाय थायो माने फट' खेबजागासिनो Congratulations. Anda nengko asus mana haba laniko. Kan lana mon mana dana lak undi driver na. Undi driver jauh ke na. Mana isi sondeng ke. Wina ya baca ya. Mungkin wina ya terlambat ini. Dasih mana sih? Kangkang nanti. Wah. Hai Gua ketan jana mun bebe dapat jauh. Ayo, gua ketan jakangnan melek sana. Aye, mari jauh normal lagi. Kapal mujang. Mari. Mari jauh. Mari mau nanti lah nih. Ini sudah lama itu. Kau gak boleh. Hei, Dingka. Dingka. Kenapa, Dingka? Yang kulan man laranggo. Koi siapa una mayu? Koi siapa lagi bang siang? Hatoro. Hatoro. Udah apa? Hasil deh. Moजाङै अनलायलायनानै जादो अनलायलायनायनि देरसिना मा दङ ना अनलायलायनायनि देरसिन मा दङ होनदा थांसै होनदा हादा देंखा थांसै जानो लोगोफोर नंला Ayo libu menang lagi, udah saya kita kumpulin nani, nani. Pirat siapa matu maram di dalam pidung. Pirat kan? Mustahil lang lah. Pirat siapa ini? Pirat kan dia, bayar kan kan suka mau nih. Gak bener deh, jelas gitu. Kau suruh aku raza yang baik deh.
नोंसोरलाय गावसोरल' फट' लाजायो दा आंखौ लाफाया दा आरो सानजाव लोगोसे दा लानो नोंनो हनै खेबना हो लेखाखौनो बारायबाय नै नांलालै गाखोदो दे गाखोदो होदो फैगोनब्रा दे नोङो आं उन जाबाबो नों बिबोनांफोरजों फैगोन दे सना दे औ दे जागोन दे लोगोफोर दिनैनि ब्लगा बिसिमल' जागोन दे दोनथ'लायसै होमबा गाबोन ब्लक बाय बाय बानायगोन दे बानायगोन बाय बाय